हादरसायाव बिदुङा सिगांनि गासैबो रेकर्डफोरखौ सिफायनो थांगासिनो दं आरो 40 डिग्री सेल्सियासनि बांसिन जानायनि मिजिं दं। हादरसानि बोथोर बिगियान आरो मिरु बोथोर बिगियाना बिदुंनि सायाव गासै मोन 16 जिल्लाफोरनि थाखाय गोख्रों सांग्रांथि रादाब फोसावबाय आरो बेनि गेजेराव बबे जिल्लाफोरा फारियाव दं लोगोसे बे मोन 16 जिल्लानि गेजेराव नोंथांनि जिल्लायाबो दङ नामा नोंथाङा कमेन्ट सेक्शननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। लानानै फैबाय बोथोरनि सायाव बे समनि मोनसे गोनांथार आपडेट। नंगौ, बे समाव हादरसायाव बोथोरनि बिदुंखौ लानानै मोनसे गिदिर रादाब होनो सानबाय। हादरसायाव गिख्रंथाव महर लानो हमदों बोथोरनि दुंथाया। फैगौ 5 साननि गेजेराव बिदुङा सिगांनि रेकर्डखौ सिफायनो थांगासिनो दं हादरसायाव। लोगोसे बोथोर बिगियाना मोन 16 जिल्लाफोरखौ फोसावबाय सांग्रांथि रादाब आरो बेफोरनो जाबाय क'क्राझार, धुबुरी आरो खोला सालमारा। बेफोर जिल्लाफोराव बिदुङा गिख्रंथाव महर लानो हागौ। चिरां, गवालपारा, बरपेटा आरो बङाइगाव बेफोर जिल्लाफोराव बे सानबानि गेजेराव 40 डिग्री सेल्सियाससिम बांनायनि सांग्रांथि रादाब फोसावबाय बोथोर बिगियाना। लोगोसे कामरुप, मेट्र' कामरुप आरो दरं जिल्लायाव बिदुङा गोबांथार बांगोन। बेजों लोगोसे दंबावो माखासे जिल्लाफोर जेरै हजाय, लखिमपुर आरो माजुलियावबो गिख्रंथाव बिदुं बांनायनि सांग्रांथि रादाब फोसावबाय बोथोर बिगियाना। शिबसागर, सराइदेव आरो धेमाजियाव सिगांनि रेकर्डखौ सिफायगोन बोथोरनि दुंथाया। हादरसायाव गिख्रंथाव महर लानो हमदों बोथोरनि दुंथाया। फैगौ 5 साननि गेजेराव बिदुङा सिगांनि रेकर्डखौ सिफायनो थांगासिनो दं हादरसायाव। लोगोसे बोथोर बिगियाना मोन 16 जिल्लाफोरखौ फोसावबाय सांग्रांथि रादाब आरो बेफोरनो जाबाय क'क्राझार, धुबुरी आरो खोला सालमारा। बेफोर जिल्लाफोराव बिदुङा गिख्रंथाव महर लानो हागौ। चिरां, गवालपारा, बरपेटा आरो बङाइगाव बेफोर जिल्लाफोराव बे सानबानि गेजेराव 40 डिग्री सेल्सियाससिम बांनायनि सांग्रांथि रादाब फोसावबाय बोथोर बिगियाना। लोगोसे कामरुप, मेट्र' कामरुप आरो दरं जिल्लायाव बिदुङा गोबांथार बांगोन। बेजों लोगोसे दंबावो माखासे जिल्लाफोर जेरै हजाय, लखिमपुर आरो माजुलियावबो गिख्रंथाव बिदुं बांनायनि सांग्रांथि रादाब फोसावबाय बोथोर बिगियाना। शिबसागर, सराइदेव आरो धेमाजियाव सिगांनि रेकर्डखौ सिफायगोन बोथोरनि दुंथाया। नंगौ, बेफोर मख'नाय जिल्लाफोराव गिख्रंथाव महर लानायनि सांग्रांथि रादाब फोसावबाय बोथोर बिगियाना। हादरसायाव बिदुङा सिगांनि गासैबो रेकर्डफोरखौ सिफायनो थांगासिनो दं आरो 40 डिग्री सेल्सियासनि बांसिन जानायनि मिजिं दं हादरसायाव। लोगोसे गोजौआव मख'बोनाय गासै मोन 16 जिल्लाफोरनि थाखाय गोख्रों सांग्रांथि रादाब फोसावबाय बोथोर बिगियाना।